বিশেষ খাই চিনি কিল্লা বাগবা টিপ্রা মথানি ইংগৈ প্রথম হাস্তেনি যত চিনি টিপ্রাসা 19 দফা স্রং আনি খা কাহাম খুনুমুং ইয়াফারু जों तिनियाव जागा चिनि किला टिप्रा मथा ब्लक कमिटि निंगै कुथलाइखा जों चिनि 4 चिनि आमानि kokborok kokborok no जों तिनि हहम ददमखे हास्टेबो जेबाबे पालाइजाक दंगु जोंबो तिनि किला बागमा चिनि टिप्रा मथा ब्लक कमिटि नि फैदुलमुन बाय जों तिनि 4 चिनि आमानि kokborok no पालाइलायनाय पालाइमानि जागोआव चिनि लगे जतनु दंगु चिनि विशेष खाई ब्लक कमिटि नि वाइस प्रेसिडेंट आनि लगे दंगु यांबो दंगु सेक्रेटारि दंगु सेंट्रल कमिटि नि सार सब दंगु TWF नि चिनि मैडम सब दंगु तासारा चिनि प्रशासनिक रक दंगु सोशल मीडिया दंगु ब्रह्म भाइनो हामबायमारौ जों एकटाइनो चिनि आमानि kokborok no जों विशेष खाई ताकलाइनो चिनि हास्टे टिप्रा मथानि एडिसिओ सरकार फाइमानि परे जेबाबे हहम ददमखे पालाइजाक दंगु अमनरि फ्रेवैनो जोंबो तिनि किल्ला बागमावो जों हायनो तिनि हहम ददमखे एकटा रेली हिंबतकनि बिसिंतैनो जों तिनि आमानि kokbono जों पालाइलायनाय पालाइलाय माने एकटाइनि कक आइगेरावगो जों नुगु कुनो एइबाबे चिनि kokborok आमानि kok सिंकं बैलाव तंगनि कक तंगनि चिनि बिभिन्न तांनो कतर चिनि हास्टेनि आरो रगो बैलानि अम kok ngani kok mani kintu tabok jora ngia जों साइमानो हायनो बांगैनो चिनि सरकार ताबनि टिप्रा मथा चिनि एडिसि हाबां स्रक साइट तबैनो जेबाबे मानाय बरक साकथारै तंगु जे जों किसुदिन आगेन्दुखा चिनि आयं दुम्बुर चिनि आयं दिगि दैसावा जारा चिनि करै रक आरय जानाय ब्रंनि जे कागज ब्लाइ बसन ताब kokborok बाय सुइजाक तंगु सुदु ब काइसाया चिनि एडिसि जे तांनो कत तंनाय पुरानो चिनि kokborok बाय सुइजाक तंगु चिनि टिप्रा मथा एडिसि हाफां एमन बाबा साकता तंगु चिनि kokborok no सुदु बरक तेइसा कहा के खायन बांगै बेरेम आलका के खागै ताबक चिनि टिप्रा मथा एडिसिओ हाफां सामदाङै दंगु एखे अमा हायखेनो चिनि टिप्रा मथा जों किल्ला बागमा ब्लक कमिटि बहायनो सारा टिप्रानि चिनि खुंथाय बारारगनो कसारानो मा दं मा मुसुगु मा कसार थाइक्लायो जों ताबक चिनि kokborok चिनि आमानि kok सारा जों चलेमाया बनोसि जों कताल खाइ जों बनोसि सकां जों बनो मा आगरलायनाय बसकांगो मा तैनाय हायनबाङै जत्तनो सारा चिनि हास्टेनि चिनि 19 दफा खुंथाय बारारनो कबवान मुसुगु फाइबायदि जों हहम ददमखे चिनि आमानि kokno जों पालाइलायनाय आइगेरावो जों नुखाब उंक्लगो तंरजाक माने किन्तु जों पहिला जत हास्तेनि टिप्रा सारकनो हास्तेनि लुखरकनो पाइपलाइ हामजाकमा तै सिबाय तै चिनि प्रेस मीडिया रकनो हामबाय तिनि जों किल्ला ब्लक कमिटि पेरेंट्स बडी तै YTF बाय साकथारजाक तिनि kokborok सालनो जों पालाइनानै थाङै दङो kokborok साल पालाइजागै फैगा 1979 नि सिमि ताबक जरा खिल ब्रिज सिब्रै जरा फैखा हायनो बाङै जों अर जागा जों चिनि जे टिप्रासानि आइगेनि तंमु सामुं हुकुमुनो जों पक थाइग्रै तै चिनि टिप्रासा रक्ताबो थानसाव फाइयाखौ थानसाव फाइदि थानसाके जतनो दिनैनि पान्डारनो दिनैनि रेलिनो जों नाइथक लायै थिगुलानाय तै अर जागाव चिनि YTF निङै बेलायखौ साकथारजाक चिनि अर डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट YTF नि चिनि रिजनल नि प्रेसिडेंट तै अर जत YTF नि जत आदम सं तै बुबाग्रानि सेंक्रां फाइजाक जों दिनैनि पान्डानो याफांनिसिम नाइथक लायै पाइरनाय होनै चिनि YTF दायित्व नाजाक जों बननो ककसारनानि मुसुगु पाइथाक हास्तेनि लुखरानो फाइदि जों थांसांलायबानो थानसानि या प्रिसेलायानो थानसानि मारि बायहि लायबानो अमनो चिनि ककसारनो ककसि सामनि प्रेसमेन्ट अर ककपाइर चिनि मैडम नो हायनो हाय सिंना मुसुगु जे चिनिबो खातुंमा रेलि सिं चिनि kokborok जे बेलाय खातुंमानि साल बा यासागमा सालनो रुथारै चिनिबो जे रेलि खायजागै तंमानि आबरनो तै नंलु करगनो ताम ककसारनो मुसुगु साइखलाबै Palailaikha khaksangu Sini kokborok mamane sal palailayu. Bisi kelek jak tongmani 1979 brisi brui engai thangkha 19 January ngang sani musugo ani sak ani bum asa Obanu san musugo tinina sini borok ani assignment sal 19 sak ni mane kokno 79
19 January tini bai bri Kabang mang borok bisi onek kha thiloi thanga ge chini asak haste bisi kluk jak ani sagwa o chini kokborok kokmani kokna masine bagui bahai kha sung sikha sung onek sini borok Tiprasa thansa thui romani sini bagui Maharaja sungno buthu khai tini o kok kluk jak ro 1979 hani bangai sung 19 January kok sara ni muso je sung Delhi এবং রাজ্য সরকার simi state sartana government sung kusung pri Obono sini ronani amani baik kok no sung Tini aboni bawa ceng tini tongkumani sal. Tini khadmani sini tini tongkumani sal. Tini aboni bangwini. Tini social media ni tike ang cara Palailaikha Tripura haste